बहुद दुखुनांथाव जाबाय आरोना लोगोफोर माने मा होनबावगोन आरोना बेसेबां मानसि जमानो बिदि जाखो आरोना एसेबां हथात मायबा मोनसे नङा माबा मोनसे जाना मानो थैलाङो आरोना बोराय बुरै जानानै थैनो मोनला माथो मानसिफ्रा बबेबा गारि एक्सिडेन्ट अबेबा सोरजोंबा बुथारजानाय अबावबा माबा मोनसे जानानै थैनाय माने जिउ लाइफआनो एसेबो माबा गैला मानसिनि लाइफआनो माने मा होनना बुंबावगोन आरोना आंनि लोगो माने आंनि हाबायावनो लाफा सिरा जानायमोन आरोना बिथाङा माने फुङावनो बयलार लायनो होनना थांदोंमोन आरोना बयलार फानो अमाबो फानो आरोना बे फुङावनो माने मोनसे सेन्टार फिसायाव दानो जोंनि बे दालां सेन्टाराव ओमफ्राय दाना बियो मा लायनो थांदोंमोनथाय आंबो मिथिला आंबो बेलेग जायगायावसो दं नालाय ना बाक्सायाव बिमा बिफानाव फैदों आङो ओमफ्राय दा आंनि हौवाया खोन्थाहरदों आरो माने जोंना गब्लाया गैला माबा एक्सिडेन्ट जानानै माबायनो मेडिकेल लांदों ओमफ्राय मेडिकेलबो सहैयासै थैबाय होनना खोन्थाहरदों आरोना ओमफ्राय खोनाना ओरैबायदि दुखु मोनदों आयु बोरै बिदि हथात जाब्रबखो ना संसार जाफुहांनाय दासो एफा उन्दै हिनजावाबो गथ' सासेल' ओमफ्राय मा जाबावनांगौ दे हिनजाव गथ'आ होननानै माने बिराद साननाय आं माने गाबदों आरोना बिराद दुखु मोनदों माने आं खोनानानै ओमफ्राय बिस्रा रावबो गैखाया उन्दैयावनो बिमा बिफा थैजाखादों आरोना बिदा फंबाय सानैल' बिस्रा ओमफ्राय बिदाया हाबा जायाखै फंबाया हाबा जाग्रोदों आरोना ओमफ्राय बिसोरो बिदिनो खामायलाबायो खामायनानै जायो आरो खस्थ' खालामनानै बयलार दानो अमा दानो बिदिनो सेन्टार फिसायावनो बिदिनो जायो आरोना ओमफ्राय दा खोनानानै इमान दुखु मोनदों आङो माने मेडिकेलखौनो सहैयाखैनो आरोना ओमफ्राय ससेयावनो थैबायनो आरो इसेबां दुखुनांथावना मानसिनि जिउआनो पात्ता मोना माला मा जायो ओमफ्राय आङो इसेबां दुखु मोनदों जे सोरांबानो नुयोना गाबज्रियो लोगो लोगो होनो मुनु होनो बिदिनो मालाबा दार्लिं बिदिनो एदावलाबायो आरोना ओमफ्राय इसिबां दुखु मोनदों आङो माने गथ' सासेखौनो आरो मा रोखोमजों इसिबां मालाबा बिफा बाबा गाबज्रिनायबाबो मोननाय नंलाना बिनि फिसाजोआबोथ' हिनजावबो न'आवसो थाना दोयोमोन आरोना आलासि जाहैदोंमोन माने ओमफ्राय दा फैदों होननाय खोनादों आरोना हौवाखौ बिदि खोनानानै ओरैबायदि माने मा होनगोन मानसिनि जिउखौ ना दानो दं दानो गैया पात्ता मोना आरोना बहुद दुखुनांथावानो जाबाय आरो खोथाया माने नांगौ माबा मोनसेसो जाना थामोन ना बिदि जे थैथारनाङामोन आरोना जिउआ थांथारनाङामोन माने बिराद दुखु मोनदों आरोना लोगोखौ बिदि जानाय खोनानानै आरो गामि गंसेनि मानसि आरो